Hey everyone, welcome. TS Vlog, my YouTube channel. So, naman ang gaya gubibari gejero figang nga man figang kamu cakaguga ako. Kamera ngay nga nimiki figang ako. Mana ang gubi gejero fingi ka nga mana musuh gusto figang gusto kamera musuh ke perayanga. Mana masih musuh mo karena kagar gumana guna. Pero gabi yan nga. Kerahi andan mo kangal dan kerahi bari bengar dan bari keran dia kata kan ye ingin kamu nang bari al bingar nga bari nga terjadi mana sigungi nugegan mare gangar nga son kamu mana nang kamu kejero mence bunga sanggangar nga nang kamu iyo jerena ni burang khasan hebe sigun dompan atau bikin sigun dompan para sergigi nga sigun dompan man sergigi sang ngre mana sing bahai ara kibai lo sigai nga para bigu ko manang ka ba gibyo nga rakalam gun so jukkan ka mo ara chakra kamara nga jabne ka mo so bigawa ang nangkang gigiro mo siya nga figon mga kamu ngayon bakagan nga kasunggan ngayon bakagan mana kasunggan da so ang kamu dan kyoren ke bai ke maganga rikoran ba kogo bigawa ngayon bakagan so ang kamu tunnel aru tatelo nani bujimen bejana ge ang mapigo na figon so 피규어는 블록 피규어, 블록 피규어는 그것이 시간 그방 뭐란 가리 그런 바타 그 사람께 저는 가마 비가 그런 상관 아르 저는 가마 했도 아니비 그런 바타 그 이시 매노 바이시는 아니 아사파리 바이 저는 가마 비가 그런 상관 아르 mana pigo ke jubja singa ba nangkamu buji menengwa jana go jubja singa ba si buji mengan nangkamu amane pigo nabi ya baik go ngad mane haya kan pigo labang ma korang kamane ana hote mara wesar sapai kila mane dami se nani se arna nuvel dami nan se para deisila ke mara bonsinan se jaba arne be nibe February porba Mars peron nathan siaran disel kemara ar dami nubel bosya nan tamani gejero am piu ko jaga poto sapa dekhain ka ar piu ko mugang labun kakai piu kalum kakai disel kemara banse para nubel dami banse iPhone kene bange jabar basig nga taman ko amane ise fuga ke mai gakaman ganda gakaman mana engkanda gemang kamdanani nawaja gebangarna engkai isi gakaman dan sonan kaman dani juga ma sentra silang ngamba sentra silang jut so dani juga sentra silang jut gabarai ben company jut ngga ngga ga mani jut sentra silang jut gawa mari jut namni tuna kama ke gawan gau homdangai gang kama mari mas karni bijija ke haria ba jini samasa kama gawan gau homdangai yarna so nang kama mane sengres level ni juranda ba rekom mane gagara gasi kerlanya bansindadan Sentras lina, unggai darsen, 10 besar. Andanya deskelnya mani per unggai itu na, 6 besar, 8 besar ni perai. Jalannya deskelnya cipura presa semdarnya posesor semdarnya. Sidan ni dino ma kamu unggai itu mana, 20 ekos, posis 26 bini perai dalam sidan dino. Jan angkana namun tiwa 19 besaman kai besani praiba 19 besani praiba besama ni guguni prai mana geskelnya
नाबानिफ्रायसो जादों 2000 नङा बेसेबांनिफ्रायनिखौ बावबाय आरो ना बावबाय माब्लाबा गोसोखांब्ला बुंगासिनो नोंथांमोननि गेजेराव माने बिदिनो आरो ना नोंथांमोन माने फैगौ दानि जुगाव गोसोथोनाया 8 बोसोरनिफ्राय गोसोथोयोलै नङा होमबा 8 बोसोरनिफ्राय गोसोथोनानै मा टाइमाव खारो मिथिबायना 20 21 30 नङा 25 बे टाइमाव हाबा जानानै गथ' फिसा सासे बा सानै खांनानै गुबुन हौवाजों बिराद खालामो गुबुन हौवाजों बर' हौवाजों दा हारसा बांगालजों दा नेपालजों दा जिखुनु जाति बर' सेंग्रायानो दा जिखुनु जाति सेंग्राफोर दङ दानि सिख्लाफोरा खालामो आरो सेंग्राफोराबो दानि हाबा जाखांदा सिख्लाफोरखौसो मानो नायो बे खारना जाबाय माने दानि आजिखालिनि सिख्लाफोरा माने 8 बोसोरनिफ्रायनो गोसोथोनाय दंबा बे 25 बोसोरनि सेंग्राया मानो नाया जानो माने सिख्लानिखौ मोननो टान जाबाय दानिया ओरैरखम बुकिं जाजोब्बाय बुकिंलै गै बुकिंनि गाङा जाबाय माने बिदिनो आरो माने सेंग्राफोराबो गोसोआ दुखु मोनो आरो माने जोंखौ गोसोथोला जों मा खालामो जोंहा थाखा फैसा गैया गोरिबफोराथ' बिदिनो थांखागोन जेनेबा जोंहा थाखा फैसा गैया लेखा फरायनोबो हायासै आइ आफामोना आंखौ होनो हायासै आइ आफामोननि भुल बिदि सानो खायफा सानो आंनि आइ आफामोननि भुल नङा बिदिबो सानो मानो सानो बिदि गावनि गाव गोरोन्थि मावबानो सानो गुबुना गोरोन्थि मावा गाव गोरोन्थि मावबानो सानो मिथिबायना गाव गोरोन्थि मावबानो सानो स' नोंथांमोन माथो फरायदो दाखालि बर' थुनलाइ सानमोन ना बर' थुनलाइ सान जोंनि 70थि बोसोर माने 70थि बर' थुनलाइ सानाव मोनसे हानजा सुरनाय नागिरदोंमोन बे हानजा सुरनायाव माने हानजा सुरनायाव दावहा खालामनायाव बेयावनो आंना माथोआ गोमादों आरो दिनै ओंखायनो आं भिडिअ'खौबो एसेबां लाबोनो गोसो गैयाबो अब्लाबो होथारिखाय नोंथांमोनखौ सावरायनो होनना फैदों आरो ना जेबो नङा बुजि मोनबानो जाबाय ना लोगोफोराथ' आंनि भइसखौ बुजि मोनो ना बुजि मोना बुजि मोनाबा कमेन्टआव खालामहरगोन आरो बुजि मोनदोंबा मोनदों कमेन्ट खालामहरगोन गोजोननाय थागोन अब्लासो बुजि मोनदोंबा गोजोननाय थागोन बुजि मोनाखैबा गोसोआव बोरैबा मोनगोन खालामहरगोन बुजि मोनदोंना मोनाखै आंनि भइसखौ नोंथांमोना गिदिरनि बारै उन्दैसिम नायो आंनि ब्लगखौ नङा होमबा जों माने गावखौ जों सामलायनो थाखाय मा खालामनांगौ मिथिबा फरायनायजों लोगोसे गावनि आखल आखुखौ नांफानांगोन गावनि आखल आखुजों लोगोसे फरायनायखौ नांफानांगोन फरायनायजों लोगोसे गावनि महर मुस्रि साखोन सिखोन गाननाय जोमनाय बेफोरखौबो बर'नि हारि बा बर'बा नों जों बर'नि हारिनि सिनायथिखौ जों लाखिनांगोन गाननाय जोमनायखौ अब्लासो जोंनि हारिखौ गुबुन हारिया बाख्नायगोन गुबुन हारिना गुबुन जायगायाव बर'फोरा ओरै रखम जाबाय मोजां लामायाव फैबाय बा मोजां खान्थियाव फैबाय होननानै सानगोन मानो जों फरायनायजों गाननाय जोमनायखौ नांफानो हाया मानो जोंना रांखावरिया दिहुननो हानाया गोब्राब मानो जों थाइसेखौ दिनै थाइसे खामायबाबा गाबोन थाइनैयानो बायगोन गाबोन थाइनै खामायदोंबा थाइब्रैयानो बायगोन थाइब्रैयानो बायगोन थाइब्रै खामायदोंबा 8 थाखायानो बायगोन 8 थाखा खामायदोंबा 10 थाखायानो बायगोन ओरैखम जुग जादों माने जुग जादों मिथिबाय थाव संख्रि मैगं थाइगंनि दामफोरा बांद्राय दाम बारायजोबदों गासैबो मानो गाननाय जोमनायाबो दाम बारायदों स्कुल फरायनायावबो एडमिसन खालामनाय फर्म फिल आप खालामनाय बेफोरबो गासैबो दाम बारायजोबदों आजिखालिनि जुगावथ' एसेबां बिदि नंद्रायामोन दानि जुगावसो बांद्राय जाबाय खायफा सरकारा हेल्प होगोन बे थिगानो खायफाखौ हेल्प होआखै
सरकारि स्कुलावनो दानिया आजिखालि फैसा नायोमोन फैसा नायो सिगांनि टाइमाव फैसा नायामोन दे सरकारि स्कुलाव दानि जुगाव मा सरकारि स्कुलावनो फैसा नायो प्राइभेटखौथ' बुंनांला आरो ओरैखम फैसा नायो जुगानो ओरैखम जाबायना लोगोफोर दा जेनेबा गोसो थोनाया थैयो मोजां मोनलायनाया मोनलायो नाथाय बेखौ मोननो थान मानो दानि जुगाव ओरैखम थाइसेनिफ्राय बेसेबां दंमोन थाइनै थाइनैनिफ्राय बेसेबां दंमोन थाइब्रै थाइब्रैनिफ्राय बेसेबां दंमोन 8 थाखा 8 थाखानिफ्राय 10 थाखा ओरैखम जुग जादों सेंग्रा सिख्लानि जुगावबो माने सासेनिफ्राय सानै जागोन सानैनिफ्राय साब्रै जागोन साब्रैनिफ्राय 8 जन जागोन 8 जननिफ्राय 10 जन गोसोथोनाय जागोन ओरैखम जुग 8 बोसोरनिफ्रायनो ओरैखम जुग जानानै दङ 8 बोसोरनिफ्रायनो गोसोथोनाय 8 बोसोरनिफ्रायनो गोसोथोनाय जुग जादों दानि जुगा माने जोंनि समाजाव बेफोरखौ नोजोर होआखै गामिफोराव मोनसे मा होनो समाजा गोरा खालामाखै गामि गामि सेंग्राफोरावबो गोरा खालामाखै लाइमोन सेंग्राफोरा मा खालामगोन गामि गामि मोजां दायथ' थानांगोन सेंग्रा सिख्ला गासैबो दायथ' होनांगोन लाइमोनफोरखौ गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरा जिखुनु गामिनि समाजारि सिबियारिफोरा गामिनि सेंग्राफोरखौ मोजां नोजोर लाखिनो थाखाय मोजां राजखान्थि खालामनो थाखाय रांखान्थियाव लाबोनो थाखाय एबा समाजाव मोजां हारिखौ सिबिनो थाखाय हारिखौ मोजां लाखिनो थाखाय बेखौ दायथ' होनांगोन गामियारिनि जेनेबा गामिनि समाजारि माने सिबियारि जेनेबा गामिखौ सोर दैदेनगोन बिसोरो सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां दायथ' होनांगोन मोजां सायख'नानै सेंग्राफोरखौ मोजां सायख'नानै सिख्लाफोरखौ मोजां सायख'नानै मोजां दायथ' होबासो गामि गामि अब्लासो जोंनि बर' हारिया मोनसे मोजां गोजोन थासारियाव फैगोन बिदि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरानो बिदि आल्टु फाल्टु जाजोब्बाय मानि थाखाय जादों गामियाव मोनसेबो नोजोर गैया गामियाव जेनेबा मा होनो गामिनि दैदेनगिरिफोरा मोजां नङा बिनि थाखायसो जादों निगारफोरा जायाखै जोंनि बर'नि निगारफोरा जायाखै जोंनि गुबुन हारिनि निगारफोरा बिदि जायाखै निगारफोरनि थाखाय जायाखै जोंनि निगारफोरनि थाखाय जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरनि थाखाय जादों बेफोरो आरो निगारफोराबो जोंनि बर'नि निगारफोराबो हारि सिबियारिफोराबो समाज सिबियारिफोराबो जोंनि रांखान्थियारि सिबियारिफोराबो जोंनि समाजनि दैदेनगिरिफोरखौ मोजां दायथ' गोरा खालामना हरनांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन समाजाव मोजां अनलायनाय फैगोन समाजाव मोजां गोरोबनाय फैगोन बे बुंनाय खोथायानो जागोन सासे बिर जोहोलाव बुंनायानो जागोन बे मा मुंमोन बिर जोहोलावआ बे बुंनायनिफ्राय जादों सानसेबो मा बर'नि हारिया गावस्रागोन बे बुंनाया सैथो जों गामिखौ बा समाजखौ जेनेबा जोंनि हारिखौ मोजां थांना थानो थाखाय खालामोब्ला बा गोजोन थासारि लाबोनोब्ला जों गामि गामि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां दायथ' होनांगोन गोरा खालामनांगोन अब्लासो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गोजोननायजों गावनि बोलो गोराजों गावनि हिक्का गावनि हारिमुखौ लाखिनानै मोजां दायथ' लाखिगोन अब्लासो जोंनि समाजा मोजां बुंनांगोन अब्लासो गोजोन थासारियाव फैगोन बिदि मिटिं दावरायफोराव जानला मानला हाल्ला खालामनो जाया रायजोफोरखौ मिथिबायना मिटिं दावरायफोराव जानला मानला हाल्ला खालामनो जाया गामि गामि मोजां दायथ' होनांगोन मोजां दायथ' होबासो अब्लासो गामियाव मोजां थासारि फैगोन गासै गामियावनो थासारि मोजां गासै गामियावनो सेंग्रा सिख्लाफोरखौ दायथ' होबोला गावसोरनि सानखांनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गासै सेंग्रा सिख्लाफोरखौनो मोजां दायथ' होनांगोन जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ मोजां दायथ' होनांगोन गुबुन हारियाव जेरै दायथ' लायो बेफोरबायदिनो जोंनि बर' फिसाफोरखौबो जोंनि बर' रायजो एबा जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां दायथ' होनांगोन अब्लासो जोंनि
बर' हारिया गोजोन थासारियाव फैगोन। दिनै जोंनि गामियाव गुरुत्त'आनो गैया, मबाइल माबा मोनसे जादों बेखौ जों खबरखौ मोनाखै। सोरबा न'खराव खबर मोनाखै, सोरबा न'खराव खबर मोनदों। बे मा बे जेबो जानाय नङा, बे गोरोबनाय नङा, बे बर' हारिनि गोजोन थासारि नङा। सोरबा न'खर मोनाखै, सोरबा बुरै दोङो, सोरबा आबौमोन दोङो, बिसोरो सोरबा जानो लोंनो मोनाखै, सुख शान्ति गैया, गोसोआव अनेक दुखुल', गाननाय जोमनाय गैया, लेखा फरायनो सोरबा गथ' फिसायानो बहि गैया बा बिजाब गैया। बिसोरनो बायनो थाखाय मा खालामनांगौ? गामि जोंनि दैदेनगिरिफोरा बा गुबुन जेनेबा हमनाबा आङो जोंनि गामियाव दोङो, जेनेबा सासे बुरै दोङो, बिसा फिसाला दोङो बा सिख्ला दोङो बा फिसाजो दोङो, बिसोरा फरायनो थाखाय फैसायानो गैयाबा बेखौ मा खालामनांगौ? जोंनि गामि दैदेनगिरिफोरा एबा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेखौ दायथ' लानानै मोनसे गोजोन थासारियाव नांगोन। अब्लासो जोंनि बर' हारिया गोजोननाय बा रांखान्थि एबा गोजोन थासारियाव फैगोन। मिटिं दावरावफोराव बुंगोन रांखान्थि राजखान्थि, बिदिबा बर' जागोन। हाल्ला खालामबा जाया मिटिं दावरावफोराव। आरो जिथु बुंगोन बे बाथ्राया थार, जाय नायगोन मोजाङै खोनासंना। बर', नों बर', आंबो बर', गासैबो बर'। आं दिनै मोजांनि थाखायसो बुंदों। जोंनि बर'आ बिदिनो जानानै थागोन। सोरबा खालामगोन सेंग्रा सिख्ला खालामबाय, सोरबा हाबा जानानै खालामबाय, बिसा न'खराव माबायदि जागोन बेखौ नोजोर होगोन। सोर नोजोर होगोन? बेखौ रावबो नोजोर होआखै। बेखौ जोंनि गामियाव बा गुबुन जेनेबा बर'नि गामियाव सेंग्रा सिख्लाफोरखौ दायथ' होनांगोन आरो गामिनि दैदेनगिरिफोरखौ दायथ' होनांगोन। अब्लासो बे गोजोन थासारिया फैगोन, अब्लासो बेखौ जों नोजोर लाखिनो हागोन। बेखौ जों नोजोर लाखिनो थाखाय गामिनि सेंग्रा सिख्ला, जोंनि गामिनि दैदेनगिरिफोरखौ दायथ' होनांगोन लिडारफोरा, अब्लासो गोजोन थासारियाव फैगोन। सोरहाबा खालामबाय, सोरबा सेंग्रा दंब्ला हौवागोन, बेखौ सोर नायगोन? गाबै बुंदों फैफिन, नों फैफिन, आयौ नों फैफिन, नोंखौ जेबो खालामला, फैफिन। बिदि होनबालाय बहा जानो? बिदि होनबालाय जानाय नङा। बेखौ जोंनि समाजाव नोजोर लाखिनांगोन। जोंनि समाजाव नोजोर लाखियाबा बिदिनो जालांबाय थागोन। दिनै जोंनि समाजाव गुरुत्त'आनो गैयाबा, दिनै जोंनि बर' रायजोफोरा गुरुत्त' गैयाबा माहा गोजोन थासारियाव फैनो? माहा गोजोन थासारियाव फैनो? गोजोन थासारियाव फैनो थाखाय बे खामानिखौ मावथारनांगोन। दिनै जोंनि बर' सेंग्रा लाइमोन सिख्लाफोरा दिनै मा जानानै दङ बेखौ सोर नायगोन? नुगोन, जेबो बुंनो हायाखै। गामिनि दैदेनगिरिफोरा नुगोन, जोंनि बर' लिडारफोरा नुगोन, मा बुंनो हागोन? जेबो बुंनो हायाखै। उन्दै बैसोआव हाबा जागोन, खारगोन। उन्दै बैसोआव जुमाय सेरेब लोंगोन, थागोन गोदोनानै। उन्दै बैसोआव लेखा फरायनायखौ गारगोन, थागोन। बिदिबा बहा जानो? दावगानो हागोन? बिदिबा दावगानो हागोन? हाया, बिदिबा दावगानो हाया। मानो हाया? जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां दायथ' लायाबा, गामिनि दैदेनगिरि लिडारफोरा, जोंनि बर'नि लिडारफोरा दायथ' लायाबा मानि जों बेखौ लाखिनो हागोन, सामलायनो हागोन? बेनिखायनो गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां दायथ' होनांगोन। मोनसे दाना होनांगोन बिबान, मोजां बिबान दाना होब्ला गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मोनसे गामि मोनसे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय क्लाब बनायना होनांगोन। जोंनि बर' लिडार आं दिनै नाम खारिनो बुंनोसै, प्रमद सारखौ, नोंथां सारखौ बुंनोसै, प्रमद सारखौ। नोंथां सार, आं आखौ मा बुङो?
जोंनि बर' गामि गामि मोनसे सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बर' सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे क्लाब बनायना हो, क्लाब दाना हो, गामि गामि क्लाब मोनसे बनायना होथार। अब्लासो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा मोजां आखुआव फैगोन, मोजाङाव फैगोन, मोजां सोलोंथाइ लानो हागोन, अब्लासो मोजां समाजाव फैगोन। दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा मोनसेबो बिबानाव गैया, गासिबो फाल्तु। सोरबा लेखा फरायगोन, थिगानो लेखा फरायगोबालाय मा दोङो, जेबो रावखौबो बुजायनो हाया, रावखौबो जेबो एख' खालामनो हाया, फरायनाय नकलफोरजों पास जानाय, बेफोरो मा निगार पिगार जानो हागोन, बिसोर मा बुजिनो हागोन, बिसोरनि खौरांखौ नाया, डाइरेक्ट नाया, हाखाया। ओंखायनो प्रफेसारखौ बुंगोन, आं बुंगोन जोंनि जिखिनि बर' रायजो दङ, गामि दङ, जिखिनि बर' गामि दङ, बेखिनियाव जोङो मा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे क्लाब दाना हो एबा क्लाब बनायना हो, आरो गामि दैदेनगिरिफोरखौ मोजां बुंबानो जाबाय, आरो मोजां गोरा बिबान दाना हो, अब्लासो जोंनि बर' हारिया गोजोन थासारियाव फैगोन। दिनै जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा बिबानाव गैया, रावबो गैया, मायाव दङ, सोरबा बेंगालराव खामानि मावनो थांगोन, सोरबा गुजरातआव खामानि मावनो थांगोन, सोरबा गुवाहाटियाव मावनो थांगोन, सोरबा तामिलनाडुआव मावनो थांगोन। गुबुन गुबुन जायगायाव दिनै बर' सेंग्रा सिख्लाफोरा मानो थाखाय खारदों? न'खरा रांखावरि गैया। मानो थाखाय रांखावरि गैया जादों? दिनै जोंनि समाजाव गोरोबलायनाय गैया, जोंनि समाजाव जोंनि बर' हारियाव मोनसे गोजोन थासारि गैया, बिदिनोसै। दिनै जोंनि बर' हारिया समाजानो दा बा गोजोन रायजोआनो दा दिनै खौसे जायोब्ला, गोजोन थासारि जायोब्ला, अब्ला जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा, जोंनि आइ आफाफोरा, बिदा फंबायफोरा दिनै बेंगालर, गुजरात, गुवाहाटिफोराव खामानि मावनो थांनाङामोन। दिनै सोरहाबा फैसानि गोनांथि जादों, बेखौ जोंनि समाजाव नायबिजिरनानै बेखौ हेल्प होनांगोन, अब्लासो जोंनि बे न'खर संसार दानाया अब्लासो गोजोन थासारियाव फैगोन। दिनै फिसा फिसा उन्दै उन्दै समाव हिनजाव लादों, गोबां प्रब्लेमाव गेलेनाय जादों, गोबां प्रब्लेमाव गेलेदों, बिसोर गावसोरनि गाव जाना लादों, बेखौ जों जेबो बुंनांगौ गैया। बुंनांगौ दङ, खालि बुंनांगौ दङ, बेखौ गामिनि दैदेनगिरिफोरा मोजां नोजोर होआखै। गामियाव गुरुत्त' गैया, बेफोरो गामियाव गुरुत्त' गैयिनि थाखायसो बेफोर जादों। उन्दै उन्दै समावनो हाबा जादों, उन्दै उन्दै समावनो हाबा जादों, खारदों, बेफोरो मा गामियाव गुरुत्त' गैया, जोंनि समाजाव गुरुत्त' गैया, जोंनि लिडारफोरा मोजां नायाखै बेफोरखौ, बिनि थाखाय बे जानो गोनां जादों। गोरोन्थिया बेनो, आरो बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। बेनिखायनो आखाइखौ बुङो, जोंनि जिखिनि बर' गामि दङ मोनसे बर' सेंग्रा सिख्लाफोरनि, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे क्लाब दाना होगोन, प्रफेसारखौ आं खावलायगोन, सारखौ क्लाब दाना होगोन, अब्लासो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गोसोआव गोजोननाय मोनगोन, अब्लासो गोरा थांखियाव फैगोन, अब्लासो जोंनि आखल आखुखौ दानो हागोन सेंग्रा सिख्लाफोरनिखौ। जों दिनै बिबानावनो गैया, सेंग्रा सिख्लाफोरा जेबो बिबानाव गैया, जेबो गुरुत्त' गैया। दिनै बहाबा मिटिं जादों, बेफोराव थांनो थाखाय जेबो खोनाया होनबा मा लाब जोङो, थानानै बेलेग गामिना फैयानो मिटिं दावरायफोराव, फैखाया, थांखाया। मिटिं दावरायानो गामिनि मन्दिरफोरावनो थाङा, गामिनि हाबा जादों, सोरहाबा कास जादों, बेफोराव थांखाया सेंग्रा सिख्ला नुखायानो। बेफोरो मानि थाखाय जादों? जोंनि लिडारफोरनि थाखाय जादों। जोंनि दैदेनगिरि, गामिनि दैदेनगिरि, जोंनि लिडारफोरनि, जोंनि बर'नि समाजनि लिडारफोरनि थाखाय जादों। हारिखौ दानाय बेफोरनि थाखायनो जादों।
मोजां गायाखै मोजां सोलिनो रोङाखै जोंनि समाजखौ जोंनि हारिखौ लिडारफोरा उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जादों उन्दै उन्दै बैसोआवनो जौ सोलोंदों उन्दै बैसोआवनो गारि लादों सखावदों सोरबा एक्सिडेन्ट जादों माबा माबि जादों बेफोरखौसो दिनै बिकलांग दङ सासेया बेफोरखौ नोजोर होआखै दिनै आथिं आखाइ बायनानै दङ सिगां उन्दैनिफ्रायनो आथिं गैया सोरहाबा आखाइ गैया सोरहाबा माबा माबि गैया बेफोरखौ नायाखै नोजोर होआखै दायखौ होआखै मोजां बिसोरो मा खालामनानै जानांगौ बेफोरखौ नायनो रोंनांगोन जोंनि हारिनि सिबियारिफोरा हारि सिबियारिफोरा नोजोर होबासो अब्लासो जोंनि हारिया खौसेयै थागोन नोंथांमोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन आं गोबां बाथ्रा बुंबोबाय हारिनि फारसे आरो बेफोरो आं मोजांनि थाखाय बुंगोन आरो जेनेबा आं माबाफोर गाज्रि भाखाफोर बुंदोंबा निमाहा होबानो जाबाय आरो आंनि बुंनायखौ गनायाबा नोंथांमोननिसो आरो आंहा जेबो बुंनांगौ गैया बेखिनियावनोसै मोजां जाबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो जय बर' हारिनि जय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि जय